गिबियावनो गासैनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसेयावनो आंनि इउटिउब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोबाय। दायो आङो नै थालिर बागानाव फैदों खामानि मावनो। थालिर बिलाइया माने रानजोबनानै दङ, गोरान जाजोबदों। बेखौ माने साफा खालामनो फैदों। जोबोद माने गोबाव जाबायमोन बागानाव फैयैया। मानोना आसाम पुलिसनि जोङो माने इन्टारभिउ होनो थाखाय प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन। बेखायनो जोङो माने बागानाव फैथ'वाखैमोन, एसे गोबाव जाबायमोन। दाखालि आसाम पुलिसनि इन्टारभिउआ जोब्बाय। बेखायनो दायो नै थालिर बागानाव खामानि मावनो फैदों। आङो दायो हारसिङै फैग्रोदों, जोंना लोगोफोरा फैथ'वाखै। जों साथाम, सानैया फैथ'वाखै, आङो फैग्रोबाय। नैबे थांनाय बोसोराव गायनायमोन जोंना थालिरा बारा मोजां जायासै आरो न'। नैबे देग्लाय गायनाय, जोङो देग्लायसो गायदों। बेखौ देग्लायसो गायदों। एसे माने मोजां जाबोदों, हासार होबाय नालाय सिगाङाव, आरो साननैसो थानानै जोङो खेबसे होबावगोन हासारखौ।